गाव रावबो बेबायदि हा बायनो मोना बे खोथाखौ बिदिहाय बुङाखै खोमा आं जेसेबांसिम खोनादों जे माने थांखांनाय जि माने खोथा माखासे जोंहा जे आयेन मुक्त दंखायो बे खोथाखौसो बिथाङा बुंदों गोदानै बिथाङा जेबो बुङाखै आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव जोंनि ट्राइबेलफ्रानो हा बायनो हागोन ट्राइबेलफ्रानो थानो हागोन आरो बेवहाय जायफोर बेलेग कास्टनि दङ बिथांमोना हानि मोन्थाय मोना बे खोथाया सैथो नोंथांमोना लाइमोनफोरनि थाखाय जौगानायनि मा खामानि मावगोन जोङो अलरेडि माने सुपार 50 मिशनाव जोंहा मोनब्रै टाइपनि मिशन सोलिगासिनो दङ इन्जिनियारिं IAS मेडिकेल बेफोरबायदि गोबां माने हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो स्किल ट्रेनिंनि हाबाफारि सोलिगासिनो दङ गाबोन समफोरनि गेजेराव मसलपुराव ITI नि कलेजखौ जोङो बेखेवनो थांगासिनो दङ बेवहाय गोबां माने फिसा फिसा मबाइल रिपेयारिंखौ लानानै अट'मबाइल इन्जिनियारिं खालामनाय मटर साइकेल रिपेयारिं माने पावार पाम्प माने फिसा फिसा मेसिन बेफोर इलेक्ट्रिफिकेसन बेफोर गासैबो खामानिखौ जोङो बावैनो मसलपुराव जोंनि जे बोरिमुगाव मोनसे डाइटनि कलेज दंमोन बे डाइट कलेजाव जों बेखौ फसंथानो थांगासिनो दं जिहेथु गोबां रायजो राजाफ्रा बुंदों जिहेथु पिक मिशना साक्सेस जायाखै होननानै गोबां बेराम पिक मिशननि साक्सेस जानायनि पिक मिशननि साक्सेसनि जारिमिना नैबेबायदि जिहेतु जोंनि बे हालामाव आसामाव नट अनलि आसाम पुरा इन्टार नर्थ इस्टआव माने आफ्रिकान स्वाइन फ्लु फिभार बे सोलिगासिनो दङ बेवहाय माने गोबां अमाया सानसेनि बिथोरावनो हाजार हाजार अमाया थैनानै होयो आरो बे भाइरासनि थाखाय दिनैहालागै जिहेतु वर्ल्ड लेभेलावनो मेडिसिन गैया बिनि थाखायनो जोङो गोबां सांग्रांथि लानानै लासैहाय बे खामानिखौ मावनांगौ जादों थेवब्लाबो जों अलरेडि बेजों लोब्बा लाखिनाय जिखिनि मेडिसिन बिनि जि माने आगोलावनो जिखिनि ट्रिटमेन्ट माने प्रिपेयार खालामनांगौ जायखौ जोङो सिकिउरिटि माने किट होननानै जों अलरेडि डिस्ट्रिबिउसन खालामगासिनो दङ बेवहाय बेफोर मेडिसिनफ्रा दङ बेखौ स्प्रे खालामजोबनानै एनभायरनमेन्टखौ क्लियार खालामनायनि उनावसो माने बे अमाफोरखौ जोङो उनावहालागै लाबोनो हागोन पिक मिशनखौ लन्च खालामनो हागोन बेखायनो अलरेडि प्रिपेरेसननि ट्रेनिंनि खामानिया सोलिगासिनो दं आरोखि पायनियर एकाडेमि बरमायाव HS पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनियर एकाडेमि बरमायाव HS पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमि बरमायाव HS पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनियर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनियर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।